एसटिनि दावराव दावसि खोनागासिनो दं नोंथांमोना रायजोफोर खुलुमनानै लाग्रोबाय गिबियावनो बिटिसि आवहाय गोबां मानसि नुनो मोनगासिनो दं साखाथियाव नोंथांमोना नुदों बिटिसि गेट थांनाय 5 बोसोराव रावखौबो गाज्रि होननो थाङाखै नाथाय थांनाय 5 बोसोराव बिटिसि सेक्रेटारियेटआव गोबां खम सुबुंनो मोनसेमोन जोंनि बर'फोरखौथ' गोबां खमानो नुखायोमोन खामानिनि बेलायावनो होन मायावनो होन आरो गुबुन हानजायाबो गोबाङानो गाहैयाखै इभेन जायफ्रा गावबागाव पार्टिनि थाखाय खस्थ' खालामग्रा दासिमबो रियेल खस्थ' खालामग्रा लिडारफ्रानो गोबाङा बिटिसि सेक्रेटारियेटआव गाबफैयाखै मानो होनब्ला बिस्रा पार्टिखौल' अननाय दङ दा सरकार फैफिननाय लोगो लोगो हाग्रामा महिलारी सारनि बे बाख्नायनायल' नङा जाय नंगौ बेखौ बुंनाय जागोन मानो होनोब्ला सरकार फैफिननाय लोगो लोगो गोबां मानसि UPPL निबाबो फैदों BJP निबाबो फैदों सोरबा कंग्रेसनिबाबो फैदों बावहाय बयबो समान मोनथायखौ मोननाय बायदि दासो ग्रोम ग्रोम नुनो मोनदों गारियानो जोबनो थांला मोनसे समाव ओरैबायदि जाबायमोन ससान घाट गोथै बारिफोर बायदि मानसियानो गैलामोन सेरें बेरेंजों जेब्ला हाबहैयो सेरें बेरें नुयोमोन लिडारफोर गोजाल' ज' बेफोरबायदि दा जेब्लानिफ्राय हाग्रामा महिलारी सारनि सरकार फैदों बे दिननिफ्राय बाव खुनु बासिनाय गैयै खुनु नेवसिनाय गैयै जायनि फैदों हानायमानिया एसे एनाफ नङाब्लाबो एसेब्लाबो हेफाजाबबो मोनलांदों मददबो मोनलांदों खबरबो मोनलांदों हानायखिनिखौ सार्भिस होदों हाग्रामा महिलारी सारानो होन गोबांथार लिडारफोरानो होन थ' नैबे डिफारेन्शियेट बा डिफारेन्सखौ जों नायोब्ला नैबेखौ नुनो मोनो दा बेफोरखौ बुङोब्ला गोबाङा गोबां गाज्रि मोनो नोंगौ बयहाबो गावबागाव पार्टिखौ लानानै पार्टिखौ अननाय पार्टिखौ डेभेलप खालामनो नाजानाय नारा नाथा थायो बेफोरावनो दा बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायोब्ला गावबागाव पार्टिखौ लानानै गोबां गाज्रि बुङो दुनियानि गाज्रि बुंबाबो जेबोखौनो मोनला जोंथ' मानो होनब्ला जोंनिफ्राय गाज्रिसिन बुंजाग्रा संसाराव गैलानो दां जोबथा बिमा फाजानाय बिनानाव फाजानाय बिफा फाजानाय जोंनावनोसै अब्लाबो जेबो मोनलाय लांला बुंग्राया बुंबाय थाखागोन जोंथ' सिखाव खावनानै दाय मावाखै सोरनिबा अयनाय खालामाखै सोरनिबा सम्पति सेयाखै जानांगौ बेफोरखौ बुङो आरो नंगौखौ बुंनायनि सायाव खायफा गन्थं दै हाबो बुंनांगौ टाइमावथ' जों हाग्रामा महिलारिबाबो बुङो प्रमद बर'बाबो बुङो सोरबा BJP सोरबा कंग्रेसनिबाबो बुङो बुंनांगौ समाव बुंलांबाय थागोन STनि सायाव बुं होनबाय थादों गोबांखौथ' आं होबोबाय नाथाय गोबाङा नुनानैब्लाबो गावबागाव पार्टिखौ लानानै जोंखौ उल्था पार्टि नुथारबाय नालाय गोबां बुङो बुंग्राया बुंबाय था खुगा रुमायबा सेरै थागोन नाथाय बुंजाग्राया मालाबाबो ओरैनो जिरायनानै थानाय नङा खारबाय थागोन गावनि सिमां गावनि टारगेटआव मोनहैगोन नाथाय जाय मालायखौ आलौग्रा आलौयैनो समा बारलांजोबबाय थालांबाय बिदि जायो थ' बे आरोना आंनि मोनदांनाय थ' रायजोफोर बारा गोबाव खालामला बेखिनियानो भिडिअआ थेंक इउ भेरि माच फर वाचिं बुंनांगौ फंनैसो खोथाखौ फोजोबबाय लाभ इउ अल